Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आदानि सान इउटुब चेनेल हरबाय आं दा दंफैयो गुवाहाटीयाव हाजारा डेकाथलनाव दंफैयो आङो दा स्पर्ट्सनि मोनसे दखान इयो नायनो हागोन नोंथांमोनाबो फैनानै लाफैनो हागोन मा नांगौ मोनजोबो When you say I'm the one, you're so easy to love. You're easy to love. Yeah, you're so easy to love. I can even focus on sleeping. You're so pretty, everything I'm thinking. Baby, could you help me cause I'm freezing? If you want to see me, it's cause you miss me. You say that you will love me every night and day, and I promise you that I will do the same. I know that nobody will love you. Finally gini bustulah Om Namah Shivaya. मा नांगौ मोनजोबो आं दा नैबे बुस्थुखौ लांफैनो खाथियाव फैनायखाय हाबलांबाय लाबो बुदाबो दामि दामि हारसिं बेरायनो मजा नाङालै लोगो दंनायबासोमोन लोगोआबो हनै अलंबारा मालाय बेलेगाव खामानि थाबायना आं हारसिं फैबाय बिदियाव थानायखाय मजा नाङा एकदम सिरि माबानो When you say I'm the one, you're so easy to love. You're easy to love. Yeah, you're so easy to love. लाबाय बेखौनो अलंबार नायनोसै मोनसे एबा अनलाइन पे खालामनांगौ अनलाइनसो दा बर्थमान
लाखांबाय आंहा दा थांसै गुवाहाटि आजारा डेकाटलनाव दंफैयो दा थांफिनसै जालुकबारियाव अलंबार नेगासिनो दं आंखौ भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो आरो शेयार खालामना हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव साबस्क्राइब खालामना हो नेशनेल हाइवे खाथियावनो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो बाय बाय